रावबो गैया नायग्रा गैया आंनि फिसाया टिउमार जादों ब्रेन टिउमार ओमफ्राय दा मेगनबो नुवा फारनैबो नुवा दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय गंसे नखरा टिउमार बेमार जानानै भुगिनो गोनां जादों जेराव ब्रेनावहाय टिउमार बेमार जानानै मेगन थाइनाया नुनो मोनाखै आरो बे टिउमार बेमार जानाय नखरा जों साफ्रोम रायजो राजाफोरखौ मा खावलायखो बेफोर गासै भिडिअ क्लिप्सखौहाय नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। बसुमतारी गामिया रमेन्द्रपुर जलाय आंनि फिसाया टिउमार जादों ब्रेन टिउमार ओमफ्राय दा मेगनबो नुवा फारनैबो नुवा बोसोरसेनि बारबायानो नेपालाव लांदोंमोन खननै जाबाय दा फैसा गैयिनि थाखायनो दा मोजां नायनो हायाखै आरो न'खराव जोंहा दा साबा दङ फिसा सानै दङ ओमफ्राय बिमा सासे दङ बिमाखौ जोंनो नायनांगौ 6आव फरायो दा सासेया ओमफ्राय दाथ' सोनाय जायाखै 4 बोसोर दं जाबाय सासेया फाहामथायनि थाखायथ' रां नांगौमोन रांनि एसे दा मृत्युन्जय सारनि रायजो राजाफ्रा एसे एनै आंनि फिसायनि थाखाय आंनि गथ'फोरनि थाखाय एसे अनसुंथाइ हरो बेखौनो खावलायो आङो। दलेन बसुमतारी गामिया फाथिबारि मा जामारदों आरो आंना मेगना थाइनैबो नुवा दा आङो डक्टरनोबो देखायबाय आङो नेपालावबो देखायबाय दा नेपालनि डक्टरा आंखौ बुंदों नोंसिनि इण्डियानावहायनो एसे माबा एमआर खालामनानै नायदो बेबायदि होननायखाय आङो दाख्लै क'क्राझार मेडिकेल कलेजावहाय एमआर खालामबाय एमआर खालामनानै आङो मोनबाय जे बेमारखौहाय आंनाव ब्रेनावहाय टिउमार जादों दा बे ब्रेनाव टिउमार जानायखाय आङो बिराद सोमोनांबाय आरो माने थाखा फैसा गैयियाव आङो बिराद दा दुखुजों सिन्थाजों आरो फिसा सानै दं आरो बिमा सासे हिन्जाव दङ आंहा बिसोरखौ फोरोंलांनांगौआव आरो बिसोरखौ फोथांलांनांगौआव बिराद खस्थ' जानानै दं आरोखि दा बेखायनो आङो सिन्था खालामनानै बेखायनो आङो दा बे ससियेल मिडियानि थ्रुयै आङो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ आङो अननानै आंनि थाखाय आरो आंनि मोखांखौ नायालासिनो आंनि बिसा आरो बिमा फिसा सानैखौ अननानै थाइसे थाइनै हरबा मोजांमोन बोसोरसे जाबाय मेगनजों लोगोसे एखेबारे टिउमार दा मेगना थाइनैबो नुवा थाइसे नुब्लाबो जेबो नङामोन खामला मुजिरा मावना सोलिनो हागौ साबैसे दं आरो न'खराव दा साबा दङ बिफाथ' गैला आफा गैला आइ दङ आरो गथ'साफ्रा फरायो हिन्जावसाया दा क्लास 6आव मोनबाय ओमफ्राय हौवासाया दाबो 4 बोसोर स्कुलावहाय हाबथ'वाखै दैदेनगिरिफोरनिसिम खावलायनाय आंना बेनो दा जोंना मृत्युन्जय सार दङ अननानै एसे एनै अनसुंथाइखौ सारमोनाबो बे भिडिअखौ नायनानै बा आंखौ नाहरनानै हरोब्ला एसे मोजां जागौ माने बिमा आरो फिसाजो दङ गोबां खस्थ'नि गेजेरजों आं माबोरै बेबायदि अबस्थायावहाय माबोरै सोलिलांबावनो आं बेखौ बिराद सिन्था खालामो। अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय दुखुजों बै न'खरा जों साफ्रोम रायजो राजाफोरनि गेजेराव मा खावलायखो ससियेल मिडियानि गेजेरजों अब्ला आं बेखौसो खावलायगोन जोंनि साफ्रोम बर' रायजो राजाफोरखौ जुदि जों 50,000 जन बर' रायजो राजाफोर खौसे जानानै 50 थाखायै हरोब्लाबो बै न'खराव 2.5 लाख फैसा मोनहैगोन आरो बै 2.5 लाखजों बिथांनि टिउमार बेमारखौ एसेबाबो नायनो मदद जागोन होननानै आं सानो बेवहाय आं खावलायदों जोंनि साफ्रोम रायजो राजाफोरखौ नोंथांमोना 50 थाखायै हरोब्ला बै न'खरा मदद जागोन होननानै आं सानो दा अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब